Itu ki. Ki itu. Guti. Kar guti itu. Rokok. Oke, sekali dulu sini. Ya. Iya, sekali. Kalap nih baik kar selana bisa suri sih. Ini kan kebunuh bahan aja beri babi ini kan bisa lah udah. Nggak. Mana no? Ani sona lo dah. Ayo. Hey guys, welcome back to my YouTube channel. Ningthamun khang ni ko bon monse video borai ra sabai. To dini जोंहा ani husband आरो आं दिनै बोरमा दोसनि फायदों आरो first time. ओमफ्राय बोरमाखौबो जों सिनाय आरो ना मोजाङै. जोंना माने आइ आरो गोदोरफोरा सिनायो नालाय थ' बिनिखायनो आरो ना. नंगौना नङा मालायनिसो नामा दा? Bila. Zani nunggu nunggu aja. Aku micia. Ini saya lah belum boleh. Guys, man burma. Deslanya pada ya burma kena sini ya, naik kasih ya, raibai di mana ya, kikom. Digayo 2 mon ke. Bami deh. 2 mon. Hajira besang setengah. Hajira bar. Hajira abri masih ke ilbar panggan. Di menor. Abar sih sana le, sini balik. Biar tuh tak kurang le. Hajira apa tuh? Hajira ya? Hajira. Arnonya post mau nunggang saya. Kamu henang kebalai hajira furniting. Kamu nunggu terus ni. Hajira lah betul. Nari ibu nunggu apa? Sengting lah. Mata gigi ni. Sengting lah. Itu mata itu tu apa? Ayah ni. Dia tu winter. Tujuh ini dah. Ompray लोगोफोर जोङो टिक्लि मोखैबो लाबोदों आरो ना थुक्सि माबा माबि देग्राबो लाबोदों सान्दुं गोसाखाय जागोनलाय सान्दुं गोसाखाय टिक्लि मोखै जागोन जोङो फालु सामब्राम देनानै ओरैबायदि टेस्टि जागोन ना गाइस नोंथांमोननि खुदै गलायलांगोन लोगोफोर मारै मोनदो हाबा जानानै बोरमा फिसिनो गोनां जादों नों बोरमा फार्म खुलिनोसै मारै मोनदो बिनो फैसाया बिबा बोरमा अमा फानैसो जोङो ड्रेस बायो आरो ना बिराद दुखिया जोंहा न' ने इयो आंखौ बोरमा फाननानै आइफन बायना होबाय दा बोरमा फाननानै आंनो गब्र मोनसे बायना होगोन आरो ना लोगोफोर जाबाय जोंहा बोरमाया खैथा दङ 1 2 3 4 5 6 7 दङ आरो ना गासैदो ओमफ्राय आं ओइखिनाखौ नुदोंना गाइस बेखिनाखौ आङो माइ गायनाया आं माइ गायदोंमोन आरो ना बेखिनाव थ' बेखिनाव आं माइ गायदोंमोन माइया दा हाजोब्बाय इसोर जोंनिथिं माने हाजिराफोरनो ओंखाम होनांगोन नालाय ओंखाम बेदर ओमफ्राय जौ सेरेब माबा माबि होनांगोन आरो आमदानि होनांगोन आरो ना थ' बेनिखायनो खाथियाव गोरिया मुस्लिमफोर थानायखाय मुस्लिमफोरखौ माने माइ हानो होयो आरो ना मुस्लिमफोरा माइ हायो खिन्थु इसोरो जों संनाय ओंखामखौ जाया इसोरखौनो जगार होनांगो माबा माइरं मैगं ओमफ्राय थाव फालु संख्रि बेफोरखौ गासैखौबो हरजोबनांगौ आरो ना बिसोर गावनो संना जायो ओमफ्राय इसोर मा खालामोनो माइरंफोरखौ हरबाथाय जोंनि माइरंफोराथ' लकेल ना एसे गाहाम बेफोरखौ जायालासिनो न'आव सोना लाङोनो आरो ना इसोर लोगोफोर जि दुस्थ'खा इदि होनो आरो ना गामिनि मानसिफ्रा नंगौना नङा आं मिथिया बेबायदि ओमफ्राय बिगासेयाव मन 2 ना मा होगोन आरो ना हानायनि थाखाय गाबोन सबनिया आं खिथिनो फैगोन आरो जा माइखौ दुब्लियावनो नागोन आरो ना माने न'आव लाङानो न'आव लांबाथाय बिराद धुला बाला डेन्जार खामानि ओंखारो नालाय थ' बेनिखायनो न'आव नागोन मा होनदों आं मा होनदों आं इथि नायलाय नों दे माबाखौ देदो गरम नांसिबाय इयावनो दैगोन मान सान्दुं गोसा इयाव मुदिगोन होमबालाय आइ माबा थांनिथ' हाखरनि न' आरो खासि लाबोगोन सां मा होनदों नों मा होनदों नों नुबाय गाइस बेनिखायनो सेग्रा मानसिफोर हाबा जानाङा मिथिबाय बाराय जानांगो बाराय जाबाथाय गदायलाया माने आं उन्दै हिन्जाव मोनदों नाय बिराद अनो आरो दा फिसाजो बायदि आंखौनि अनानो नुबाय नों आंखौ बुनोबो हानाय ना बोरैबा बेनिखायनो फिसा लाबोदों आङो हमना गोलांजागोनबो बालायाव बोरैबा आंखौ
Biasanya tuh kan menle, oh itu super sama gilar. Popna kan lanjakan nih, balai popna kan lanjakan banget. Numpai di rumah pak lama sih kok bisa sih ya. Oh itu super sama nanti yang ke bawah balai popna kan lang ba. Toksi. Itu anjing kia. Kian satu ya? Itu. Kian sah? Aza pun nabi nih kita. Othar masalah higine itu. Aza pun nabi tuh. Bonam. Ki To aza pun nabi. katigiri aja mon bonam. Pura gahuri mangko di sana bonam. Iya aza pun nabi. Itu ki dunia. Dunia. Ya. Itu ki. Ki itu. Guti. Kar guti itu. Dunia. Kar guti itu. Cungkrai. Dunia. Banlu. Itu tuh macam kayak sih bara. Mana? Pura. Tanah liang. Tanah liang. Tanah liang. Yung mama aku. Maba palu hubai ada dunia. Ada sungkri. Getau. Yo diunduh bra, yo diunduh. Tunan janji. 자, 하나 하려면 my god. 우티한테 그냥 카메라에 오는 카메라 끝나야 돼. Tasty. Dunia button, dunia ada palu sambrang button deh. Tikli mau kerja naik nih, testian nih belek bap, pari bap. Nasa. Mana no? Ani sonan lo tak? Ayo. Mari mende. Angkene testi sana. Karena dilekam nah. तो गाइस मन बे भिडियोआ जुदि भिउस ओमफ्राय लाइक कमेन्टआ जुदि बारा फैयो नेक्स्टआवहाय बे खासिया बयलार बेदर गटा मोनसेल' हारसिं जानांगोन जानाय चेलेन्ज लाबोगोन बेयो स' बिदिब्ला नोंथांमोना नायबानो जाबाय लोगोफोर दे नंगौ नामा मेडाम बयलार गटा मोनसे जानो हागोन नाया emang try ko santai naman ka finally Thengkli जोबनानै थांबाय गैला जाजोब्बाय हाथाया सेस जाजोब्बाय बेखौ कमप्लिट होखानोसै आं उदै सेमनायनि आं थिगसे जाहोदो दिनै आयो नोंनियाबो दोंजां जाजोबदो Kalau lu kenal nggak? Kalau anu ya. Di lengan. Sana. Udah Hama saya. Tata, bye bye. Ya. Dah, semua ni sih. Solo ke farin taman macam video like kami sekarang belum deh semana. Semua bukan mas teman sih orang saya. Deh. Nentang mana? Nentang mana? Mazang mana ba? Like. Share, ada, subscribe, kalau mana sabai. Bye bye. Bye bye.